BPF long live, long live, long live. BPF जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Haram Molavi long live, long live, long live. Haram Molavi long live, long live, long live. James Usmani long live, long live, long live. James Usmani long live, long live, long live. Hassan Usmani long live, long live, long live. Haram Molavi long live, long live, long live. BPF जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. BPF long live, long live, long live. गिबियावनो दिनै जोंनि BPF पार्टीखौहाय आं धन्यबाद होग्रोदों लोगोसे दिनैहाय बेवहाय नुजाफैनाय जोंनि MCLA सारखौ आं धन्यबाद होदों आरो औगुरि फाथाबारि प्राइमारि BCDC गासै सोद्रोमानिसिम आंनि हामलायथिखौ बावहरबाय आरो ब्लकनिफ्राय नुजाफैनाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजाङै बावहरनाय जाबाय। जोंनि दिनै BPFआव फैफिननायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोङो BPFनि मावनाय दांनाय गासैखौबो आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै जोङो रलिं गभर्नमेन्टजों थानानैनो जोङो हेफाजाब होलांनो थाखाय जोङो दिनै ज'यैनो जों ओंखारबोफिननाय जाहैबाय। जों थांनाय समाव जों UPPLमोन फेरेंगानि दैदेननायाव जों दंमोन दिनै नाथाय जोङो बिथांखौ गारनानै जोङो दिनै BPFआवहाय जों जबनानै जाबाय। थांनाय BTC सरकाराव बर'नि दैदेननाय गोबां मिशन आरो भिसननि खोथा बुंनानै माने रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना बुंबाय थायोमोन। थारैनो बैबायदियावहाय नोंथांमोना माबाफोर मोनफुंनो हायाखै? जों जेबो मोनफुंनो हायाखै। फेरेंगा सारआ नोंथांमोननि थाखाय जों बिथांनिफ्राय जों जेबो सुबिदा मोनाखै। जोंथ' गोसो मोदोम जिउ होनानै बिथांनि थाखायहाय बिथांनि जानानै जों मदद खालामदोंमोन।